खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 19 जुन 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि देहा सावस्रिया गोग्लैसोनो हागौ, बेमार आजार जागोन, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। वृष राशि आनजादाव उथ्रिसारनो हागोन, समाज आरो नखरनि सुबुंफोरनि अनसायनाय मोनगोन, रंजा खुसिजों सानखौ बारहोहरनो हागोन। मिथुन राशि गोजान जायगाफोराव नखरनि सुबुंफोरजों लोगोसे दावबायहैनो मोनगोन, नुफेरै मुवा बेसाद नुनो मोनगोन, गोसोआव रंजाखांनाय फैगोन। कर्कट राशि नखराव धोरोम नेमखान्थिया गोग्लैसोगोन, इसोरखौ सिबिनाय गैयै जालांगोन, बायदि जेंना निदान खैफोद नुजाथिनो हागौ, गाज्रि सान। सिंह राशि खामानियाव मुखुब जानानै थानांगोन, थांलाय फैलायजोंनो साना बारलांगोन, लोगोफोरनि मदद लायोब्ला गोरलै जागोन। कन्या राशि लुबैनाय मुवा बेसादफोरखौ बायनानै लानो हागोन, गोसोआव गोजोन खुसि आरो रंजाखांनाय मोनगोन, साना गाहामैनो बारलांगोन। तुला राशि खैफोदाव गोग्लैनायनिफ्राय रैखा मोनगोन, इसोरनि बोर मोनगोन, गोजोन आरो गाहाम सान। वृश्चिक राशि जेखि हाबा मावनो लाया मानो जेंना नुजाथिनो हागौ, गोसोआव दुखु मोननांगोन, सांग्राङै सोलिनाया गोनां। धनु राशि गोबां हाबा मावनो थाखाय बिबान मोनगोन, मावब्लाबो मावख'नो हानाय नङा, देहाखौ मेंनाय मोनगोन, गुबुननि मदद लायोब्ला गाहाम जागोन। मकर राशि मावनो लानाय खामानिफोरा जाफुंसारगोन, जिउआव देरहासार जागोन, रंजा खुसिनि सान। कुम्भ राशि गावनि रोंग'थिनि सायाव गुबुनफोरजों सन्देह खालामजानो हागौ, बायदि खोथा बुंजागोन, सांग्राङै सोलिनाया गोनां। मीन राशि लोगोथिनि सोमोन्दोआ बांगोन, अनज्लायनाय आरो गोरोबलायनाय फैगोन, साना गाहामैनो बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।